Btcआव बर'आ जेसेबां मोनथाय दं एसेबांनो बाङालिफोराबो समान समान मोनथाय दं। बे बाथ्राखौ गोख्रों थांखिनानै बुंदों साननैसो सिगां Btcआव जगदान जाहैनाय कास्टम बसुमतारी बिथाङा। बर'र जिमान अधिकार আছে बेंगलीসকলৰ সমান অধিকাৰ আছে। Btcआव जगदान जानायनि साननैसोनि उनावनो कास्टम बसुमतारी बिथांनि बेप्रसाद बिबुंथि। थारैनो कास्टम बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंनो नाजादों आरो कास्टम बसुमतारी बिथांनियाव मोनसे सोंथि खालामोदि कास्टम बसुमतारीया माबोरै बुंनो हाखो जोंनि 6 शेड्यूल Btcआव बाङालिफोरा जोंजों समान मोनथाय दं होनना। थारैनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय गोसोबायदि बाथ्रा बुंनो नाजागासिनो नामा? नंगौ, नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय भिडिअआ मैया दाखालिनि कास्टम बसुमतारी बिथांनि आरो बिथाङा बिखा फोरदाननानै बाथ्रा बुंदोंदि बाङालि मुस्लिम गासैबो Btcआव समान समान मोनथाय दं। बे समाव जों मोनसे सोंथि खालामोदि जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा मा बुंगोन कास्टम बसुमतारी बिथांनि बे बाथ्रा बुंनायनि सायाव? थारैनो Btcआव बर' हारिया जेसेबां सुबिदा मोननांगौ एसेबांनो बाङालिफोरनोबो होनांगौ नामा? बर' सुबुङा Btcआव जेसेबां सुबिदा मोननो हानांगौ एसेबांनो बिदिब्ला मुस्लिम सावथाल बायदि बायदिनो समान मोनथाय होनांगौ नामा? मा बुंगोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा? बर'र जिमान অধিকাৰ আছে বেংগলীসকলৰ সমান অধিকাৰ আছে কিয়নো যোনটো Btc চুক্তি 6 শিডিউল আমাক যেতিয়া বড়োসকলক দিলে 2003 যে অলৰেডি 2003 আগত চনত যিসকলে ইয়াত বড়োৰ লগত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী জীয়াই আছে বসবাস কৰি আছে হাজাৰ হাজাৰ চন আগৰ পৰাই তেওঁলোকে 2003 আগত যিসকলে বসবাস কৰে তেওঁলোকে সব আমাৰ পৰিয়াল বড়ো মুছলমান আমি সব Btcবাসী Btc পৰিয়াল। এইটো মুছলমান পৰিয়াল নহয় বেংগলী পৰিয়াল নহয় এইটো Btc বদলেন আমাৰ পৰিয়াল BPFৰ পৰিয়াল মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ পৰিয়াল। সেইকাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যিমান বড়োসকলক গুৰুত্ব দিয়ে বাঙালীকো সমান একে গুৰুত্ব দিয়ে মুছলমানসকলক গোৰ্খাসকলক কিয়নো क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इङाव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम सा सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेशलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।